दा बे समाव जों लेंहर जानाय ससियेल मिडिया नोंथांमोनखौ जोङो आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF जानानै बरायग्रोनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि दारै जोङो दुलाराय बिटिसि नाङै रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै बेयाव जोङो जिरायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जे आन्डार द अर्गेनाइजेशन अफ चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि BPF बिनि जुनैहाय थांनाय 25 तारिख आगस्टनि थाइखाजरा प्लेग्राउन्डआव BPFनि मिटिं लिंनाय जादोंमोन। बेयावहाय हाजार हाजार मानसिया दिनैनि दिनाव UPPL गभर्नमेन्टखौ मोजां मोनैनि थाखायनो आरो जुनियायै मुस्रि रन्जित बसुमतारी बिथांखौ मोजां मोनैनि थाखायनो जोंनि ओनसोलनिफ्राय एकदमबारे बेयावहाय गोसो गोरबोजों जोंनि BPFनि लिडारफोरनि माखासे बिबुंथि आरो बे BTCआ मा जानो नागिरदों, BTCआव माबोरै राजनितिकआ सोलिदों बेखौहाय खोनासंनो लुबैनानै बाहागो लानो हिसाबै दले बले ओंखारनायखौ नुनो मोनदों। दा बे लेखायैनो बेखौ सहायनो हायैयाव बे ओनसोलाव थानानै माने UPPLनि खामानि मावग्रा बा मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङा सहायनो हायैयाव जिहेतु साधारन मानसि जे नबीन खाख्लारि बिथां आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF इउथ कमिटिनि जे सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जे UPPLआव जगदान जादों होननानै जिहेतु बड'लेण्ड बुब्लिनि दारै फोसावनाय एकदमबारे बेखौ जोङो सांखारिनो लुबैयो। खारन बिथाङा सासे साधारन खस्थ' खामानि मावनानै सोलिग्रा मानसि। दा बिथांखौ जोंनि आस्राबारि प्राइमारि कमिटि BPFखौ बिनि कर्मि होननानै जे बेयावहाय बिथांमोना बजबनानै लादों जों बेखौ दुखु खालामो। खारन बिथाङा जोंनि कमिटियाव बेबायदि बिबान गैया। जिखि जाया मानो बिनि गेजेरजों थांनाय जुलाइ दानाव जिथिया 99%आनो UPPL दलनिफ्राय जे BJPआव मार्चआप जादोंमोन अब्ला बेखौ लानानैनो बे मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङा जे खर' गरम जानानै बिथाङा बुंदोंमोन मा दल बास्लायग्रा मानसिफ्रा अनेक उदाहरन सुरुपजों बुंदोंमोन जेरैहाय सियाल गोथां सुबिदा फलान बायदि होनब्ला UPPLनिफ्राय BJPआव थांनाय बा दस्रा BPFआव फैनाय मानसिफोरखौ जुदि सियाल गोथां बुङोब्ला दिनैनि दिनाव जाय बिथां साधारन मानसिया नबीन खाख्लारि बिथाङा जे जोंनि आस्राबारि प्राइमारि कमिटि इउथ कमिटिनि जे विंसनि जे लेङाइ आफादगिरि नङा बिथांखौ जे गावसिनि दलाव लांदों जोंखौ बरनाम खालामनानै अब्ला बिथाङा बे मानसिखौ मा बुंगोन? ओंखायनो जोङो बेबायदि लाजिनाय मोनो जे जोंनि दिनैनि दिनाव BTCआव मैखोमै रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ होनोब्ला UPPL आरो BPF। जों मिथियो, जों नोजोर होयो जे BPFनि दैदेनगिरिफोरा मोजां शब्दफोरजों राजनितिनि माखासे भाषाफोरखौ बुङो, नाथाय जोङो जुनियायै बे UPPLनि दैदेनगिरि रन्जित बसुमतारी बिथां आरो राकेश ब्रह्म बिथांमोनखौ एकदमबारे माने खोनासंथायै माखासे सोदोब गाज्रिफोरजों बिथांमोना राजनिति खालामनायखौ जों नुनो मोनो। दा बेखायनो दिनैहाय राजनितिकआव दिनैनि दिनाव सोरबाया थांगोन सोरबाया फैगोन, नाथाय दिनैनि दिनाव बे रन्जित बसुमतारी बिथांखौ जोंनि ओनसोलाव बे 14 नम्बर समस्तियाव गाज्रि मोननानै जों गोबां UPPLनि सापर्टारफोरा जिहेतु बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन थांनाय BTC इलेक्सनाव एकदमबारे बेबायदिखौ मावफुंनो हायैखौ नुनानै जोंनि दल फारसे जोंनि मानगोनां बारग' डिपुटि चिफ खाम्फा बराइगारि सारखौ मोजां मोनफिननानै अल्ड इज गोल्ड फरायनायानो सना बेखौनो नांफिनगौ होननानै दिनै दलबले नागारबोदों। बेखायनो जोङो नैबे नोंथांमोननि दारै फिन खेबसेबाव बे ओनसोलनि UPPL खालामग्रा बिथांमोनखौ गुरैयै जों खावलायनो सानो। बेनिफ्राय जोङो बे माने रन्जित बसुमतारी बिथांखौबो जों गुरै खावलायनो सानो जे BPFआव थायै मानसिफोर कमिटियाव थायै बिबानगिरि गैयै मानसिफोरखौ कमिटियाव दङ होननानै गावसिनाव थांदों होननानै
बेबायदि बन्दाम खालामनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो जोङो खावलायबाय खारन दिनैनि दिनाव जों बयबो बिटिसि बासिया बुंगासिनो दं प्रमाना जाबाय जे फैगौ समाव बे रन्जित बसुमतारी बिथाङा जे मासनिफ्राय जेननाय एबा गरमेन्टनिफ्राय जेननायनि फिथाइखौ माबायदि मोनो बिथांमोना मोनजानो थांगासिनो दं बेखिनिखौनो फिन खेबसेबाव जोङो चिरांदुवार ब्लक कमिटि बिपिएफ जितु चिरांदुवार ब्लक आस्राबारि प्राइमारि कमिटि बिपिएफनिफ्राय मिथिहरनो लुबैदों दुलाराय बिटिसि नाङै रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम जे बिथांमोना बुंनाय मथे चिरांदुवार ब्लक बे चिरांदुवार कनस्टिटिउसनाव अर्थात दिनैनि दिनाव रन्जित बसुमतारी बिथां जि समाजनिफ्राय देरहादों बे देरहानायनि सायावहाय इउपिपिएलआव सासेबो रायजो राजाफ्रा मोजां मोननाय मानसि गैला बुङोब्लाबो बुंद्रायनाय जाया बेखायनो बिपिएफनि फारसे फैगासिनो दं बारग' डिपुटि चिफ बिटिसिनि खाम्बासर बरगयारिखौ नामफिनगौ होननानै एकदम जोंजों रायलायगासिनो दं आं बेखिनिखौनो मिथिहरनानै दुरबल जानाङा रायजोफोर जोंनि ओनसोलाव जोङो थिगैनो दङ दुलाराय बिटिसि नि रायजो राजाफोरखौ फिन खेबसेबाव नोंथांमोननि दारै मिथिहरनानै दिनैनि जिहेतु नोंथांमोनखौ बरायहरनानै खावलायहरनाय जितु ससियेल मिडिया प्रेस मिट लानाय बेखिनिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दिनैहाय जोंनि आस्राबारि प्राइमारि बिपिएफ कमिटिया जोंजों हांख्रायहरजानाय बर' खौरां लोगोसे इउनाइटेड निउस चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय बिथांमोननिसिम आङो गिबियावनो आङो बरायग्रोबाय दिनैहाय जोङो बे चेनेलनि गेजेरजों जोङो मोनसे जोंनि आस्राबारि प्राइमारि बिपिएफ कमिटि जानानै जोङो फोरमायहरनो सानदोंदि जे थांनाय 27 थारिख शनिबार बारायखालि जोंनि आस्राबारि प्राइमारि बिपिएफ कमिटिनि लाइमोन गांखं आफादनि मुं लानानै एबा लेङाइ आफादगिरि महरै दानि इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि रन्जित बसुमतारी बिथांजों जोङो जयेन जाहैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनि सायावनो जोङो खेंफोरथि होनो सानदों जे जाय बिथां नबिन खाख्लारि बिथाङा इउपिपिएल दोलोजों बिथाङा जयेन जाहैदों बिथाङा जोंनि बे आस्राबारि प्राइमारि बिपिएफ कमिटियाव जे गांखं आफादनि लाइमोन गांखं आफादनि सासे राफोद दैदेनगिरि होननानै बियो गावखौ मुं थिसनहैदों दा बेयाव जोङो बुंनो सानो बिथाङा जोंनि बे आस्राबारि प्राइमारियाव जोङो गांसेबो लेखा बिलाइयाव जोङो बिथांनि मुं एबा बिबानखौ जोङो नुनो मोननाय जायाखै बिथाङा जाहैबाय जोंनि आस्राबारि प्राइमारि बिपिएफ कमिटिनि बा जोंनि आफादखौ बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिथाङा हाद्रि बाला सारनानै गाज्रि मुं लानानै बिथाङा जयेन जानायखौ जोङो सोंखारियो जे बिथाङा जों नुनो मोननायाव बिथाङा जाहैबाय इउपिपिएल दोलोजोंसो बिथाङा सिगांनिफ्रायनो जोङो बिथांखौ जोङो नुनो मोनबोबाय थादों जेरावखि जाया जानायावनो होन लोंनायाव होन बेरायनायावनो होन बिथांमोननि इउपिपिएल दोलोनि बिथांमोनजों जोङो बिथांखौ खामानि मावबाय थानायखौ जोङो थोंजोङै जोङो नुनो मोननाय जादों बिथाङा बुंनो थाङोब्ला जोङो बिथांनि खामानि मावनानै जानायखौ जोङो बुंनो थाङा जे बिथाङा जोंनि बे आस्राबारि प्राइमारि बिपिएफ हान्जायाव जे बिथाङा राफोद दैदेनगिरि होननानै मुं थिसनहैनायखौ जोङो मोजां मोनाखै আজি ইয়াতে উপস্থিত হ'ব পৰা মিডিয়া বন্ধুসকল আমাৰ আশ্ৰাবাৰী প্ৰাইমাৰী বিপিএফ ফালৰ পৰা আপোনালোকক বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ তো আজিৰ উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ সাধাৰণ ব্যক্তি এজন আশ্ৰাবাৰী এৰিয়াৰে মানুহ
নবীন খাকলাৰী তেখেত বহুত ডাঙৰ নিজকে ভাবি বুলি আমাৰ অপজিশ্যন পাৰ্টি UPPA দলত যোগ কৰি বহুত নিজৰে বহুত দায়িত্ব আছে বুলি ভাবি তাতে পৰিচয় দিছে আৰু ইহঁতৰ মনোভাৱটো এনেকুৱা কৰাই দিছে আশ্ৰাবাৰী প্ৰাইমাৰীৰ যিটো অংশ আছে 50% মোৰ জৰিয়তে গুচি গ'ল বুলি সিহঁতে ধৰি লৈছে কিন্তু মিডিয়াৰ যোগে সদৌ আমাৰ আশ্ৰাবাৰী প্ৰাইমাৰী বা আমাৰ BTC অঞ্চলৰ ৰাজ্যবিলাকক আমি জনাব বিচাৰিছোঁ তেখেত এজন সাধাৰণ ব্যক্তি আৰু তেখেতৰ কোনো তেনেকুৱা এক্টিভিটি নাই যদিও আছে আমাৰ সাধাৰণভাৱে আছে কিন্তু নিজে যেনেকৈ পৰিচয় দিছে তেনেকৈ কোনো কাম নাই তো আমাৰ আদিবাসী ভাইসকলক আমি জনাওঁ বা বড়ো ভাইসকলক জনাওঁ তেখেতক লৈ বা এইখিনি কাম বা কাৰ্যকলাপ লৈ কোনো মন ভাঙা দৰকাৰ নাই আৰু তেনেকুৱা ব্যক্তি এজন গ'লে হাজাৰটো ব্যক্তি আহিব এইখিনি সাধাৰণ কথা তো এতিয়া আমাৰ আদিবাসী ফালৰ পৰা আপোনালোকক এই মিডিয়া যোগেদি জনাই আছোঁ তো বৰ্তমান দিনত আপোনালোকে ষ্টাডি কৰক প্ৰত্যেকখন গাঁৱত বা প্ৰত্যেকখন অঞ্চলত চাওক আগৰ দিনবোৰত যেনেকৈ উন্নতিৰ কাম বা যেনেকৈ আমাৰ ডেভেলপমেণ্টৰ কাম চলি আছিল বৰ্তমান দিনত আপোনালোকে উপলব্ধি কৰক কম্পেয়াৰ কৰক কি ধৰণে কামটো চলি আছে নিশ্চয় আপোনালোকে গম পাব আৰু আমাৰ BPF ফালৰ পৰা বেছি দূৰ ক'বলৈ নাযাওঁ আপোনালোকে নিশ্চয় অনুভৱ কৰিব তো এতিয়া এইখিনি সময়ত আপোনালোকক সদৌ আদিবাসী বড়ো বা অন্যান্য জনগোষ্ঠীক জনাব বিচাৰিছোঁ আমাৰ BPF দলৰ কাৰ্যকলাপ কি আছিল আৰু বৰ্তমান UPPA দলৰ জৰিয়তে চলা BTC কাৰ্যকলাপ কি আছে আপোনালোকে নিশ্চয় অনুভৱ কৰিছে আমি আৰু বেছি দূৰ ক'ব নাযাওঁ দিনটো আহি আছে দিনটোৱে আমাক ৰিপ্লাই দিব